खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिथा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 3 मे 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे इम्पर्टेन्ट निउसफोरखौ जागायनोसै। गिबियावनो दङ हाग्रामा महिलारि बिथाङा समाजखौ लानानै ओनसोलखौ लानानै रायजो राजाखौ लानानै जौगानायनि राजखान्थि खालामनो रोङा। बेनिखायनो सोरखौबा दाय होनाय नङै नंखाय बाथ्राफोरखौ लानानै राजनिति खालामो। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जों बयबो मिथिगौ आथिखालाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया दाब दाब जायगायाव आथिंजों हान्जा सुरनाय हाबाफारि लानानै बिटिआर सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंथिबाय थानायखौ बिथा खालामनानै मैया मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे बाथ्राखौ बुंथियोदि नंगौ, बिथाङा बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया सिगांनि समाव मानसिफोरखौ सिगिनानै थाखा फैसाजों बायनानै राजनिति खालामदोंमोन आरो दायो नङै खोथाफोरखौ लानानै राजनिति खालामदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि सिन्डिकेटनि बाथ्रा बुंनानै गावनि गोजाम दायफोरखौसो बुरखांनाय जायो। मानोना श्रीरामपुराव 10-15 बोसोराव मा जादों जायाखै बेखौ बयबो मिथिगौ होननाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। एसएसबिआ मैना फुख्रि मन्दिराव गोबां मावफुंथाय लुफुंनायखौ बेखेवना होयो। नंगौ, एसएसबिआ खालि सिमायाव हाथियार लानानै उदखारिफोरनिफ्राय हादोरखौ रैखा खालामनायावल' नङा, बिथांमोनहा सरासनस्रा सुबुंफोरनि जेंनायावबो हेफाजाब खालामो। बेबायदिनो मैया बाक्सानि मैना फुख्रियाव थानाय मैना फुख्रि मन्दिराव सिबियारिफोरनि जेंना नुजाथिनायखौ सुफुंनाय थांखिजों सिगांग्रो दायो गोनांथिसिन जानाय जेरै टयलेट, जिरायसालि, सलार लाइटफोरखौ बेखेवनानै होनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाखौ मैना फुख्रि केम्पनि 27 नं एसएसबिआ बेखेवनानै होनाय जायो। लोगोसे मिथिबावनाय बायदिब्ला बे मन्दिरनि गोनांथि जानाय गासैबो जेंनाफोरखौनो लासै उननि समावबो सुस्रांनानै होनाय जागोन होनना बिथांमोनहा बुंथिना होबावो। बनसुआ माखासे फेसबुकआव नंखाय बानसावनायनि थाखाय एफआइआर होनाय जादों। नंगौ, दायो बेबो मोनसे बर'फोरनि हुदा जाबाय। जायखिजाया एफआइआर आरो केस होनायल'सै। मिथिनाय बायदिब्ला बिथां बनसुनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होदों। जेरै इउनाइटेड बडलेण्ड, आं बर', बिटिआर फार्स्ट आरो गुबुन पार्सनेल फेसबुक बाहायग्राफोरखौ बनसुनि हेंथायै पस्ट होनायनि थाखाय डिफेमेसि केस होनाय जादों। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावनाय बायदिब्ला बनसुखौ एटेक खालामनाय माने 50 लाख बर'फोरखौ एटेक खालामनाय। मानोना बनसुआ 50 लाख बर'फोरनि थैनाय सिमांखौ फोथांफिनग्रा आफाद आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ फोथांफिनग्रा आफाद होननानैबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो खौरांगिरि मेलनि गेजेरजों। दिनै क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव इउपिपिएलनि गोजोन आरो जौगानाय फारसे आगान सुरनायनि सुबुंनि मोनसे रेलि लानाय जादों। नंगौ, दायो बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव जेबो राजखान्थिनि दोहौ गैयाब्लाबो गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव गोहोफोरखौ दिन्थिलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बिपिएफ दोलोआबो दायो गुबुन ओनसोलाव बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोन्दों। फारसेथिं दिनै इउपिपिएल दोलोआबो क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव लाख सुबुंफोरनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौनो बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बाथ्राखौ मिथिहोदों सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। हाग्रा बिफाननि फिन खेबसेबाव जाफुंसारनाय। नंगौ, चिरां जिल्लानि रुनिखाता ओनसोलाव गोबां दंफां सिखावफोरखौ जावले हमबाय थासेयावबो दाबो सिखावनि बिबाङा खमायाखै। नंगौ, मैयाबो मोनायाव फिन रुनिखाता हाग्रा बिफाना हरनि खाबु लानानै सिखावै आयेन बेरेखा दंफां लांनो नाजानायखौ हमनो हानाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बे दंफांनि बेसेना 1 लाखनिबो बारा जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों।
गसाइगाव श्रीरामपुराव फिन आयेन बेरेखायै लाबोनाय दाउ ब्रयलार गारिखौ पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव हमनो हानाय जायो। मिथिनाय बायदिब्ला दायो आसामाव गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लाबोनायखौ आबुङै बन्द खालामनाय जादों, जेराव दायो बांसिन जावले श्रीरामपुर ओनसोलावनो बांसिन आयेन बेरेखायै लाबोनाय दाउ ब्रयलारखौ हमनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव फिन आयेन बेरेखायै दाउ ब्रयलार लाबोनाय गासै गंब्रै गारिखौ हमनो हायो, जेराव गंनै गारिया भुटान हादोरनि आरो गंनै गारिया आसामनि होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे आयेन बेरेखायै सिखावै लाबोनाय दाउ ब्रयलारखौ सोनाब बेंगलनिफ्राय लाबोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।